खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। दिपेन बर'आ रायजो राजाफोरनि अलखदखौ नायनो फैयाखै। दिपेन बर'आ सरकारनि एजेन्ट, सरकारनि देवानि जानानैसो रायजो राजाफोरनि हाखौ आदानि कम्पानिनो माबोरै हगारगोन हगारा बेखौ बिजिरनो थाखायसो फैदों। बेनिखायनो दिपेन बर'नि बाथ्राफोरखौ लानानै जोङो बारा साननांगौ गैया। जोंनि थांना थानायनि गुबै राहायानो हा। हा गैयाब्ला जोङो थांनानै थानो हाया। बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो गोसारगासिनो दङ। क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बासबारि ओनसोलाव आदानि ग्रुप अफ कम्पानिया थार्मेल पावार प्रजेक्ट खालामनो थांखियै बिटिसिनि हाखौ गुबैयै 3,000निबो बांसिन नायदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेखौ लानानैनो गुबुन समाव गुबुन हाखौ हगारा होननायनि लोगोसेनो गुबुन आफाद दोलोफोरा बेयाव हेंथा खालामबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेबायदिनो दावराव देख्रेब नार्जारियाबो सम बासबारि ओनसोलाव थांनानै रायजो राजाफोरखौ लानानै मेल मिटिं खालामबोबाय थादों। जेराव हानि बिगोमाया जोंसो, हानि बिगोमाया जों, हा गैयाब्ला जों रावबो थांनानै थानो हाया। बेनिखायनो साख्रि बाख्रिया गोजाननि खोथा, साख्रि बाख्रिखौ जों रावबो मोननाय नङा। बेयाव बिजनेस जेबो जानाय नङा। बेनिखायनो हाखौ जोंनो नांगौ, हा गैयाब्ला जोङो थांनानै थानो हाया। गुबुन फारसेथिं बेबायदि बुंबाय थानाय समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आबो सानसेखालि बासबारि ओनसोलाव थांनानै हानि गुबै खौरांखौ लाहैनो थांदोंमोन। जेराव बे बाथ्राखौ नोजोर बोनानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होफिनदों दि थारैनो दिपेन बर'आ दायो सरकारनि एजेन्टसो, सरकारनि सासे देवानिसो। सरकारनि एजेन्ट जानानै बिथाङा गोरिब गुन्द्राफोरनि हाखौ बबे मेजारमेन्टजों माबोरैहाय आदानि ग्रुप अफ कम्पानिनो होनो हायो बेनि रिपर्ट लानोसो फैदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो दिपेन बर'नि खोथाखौ जोङो लानो नाङा होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। बिपिएफ राजखान्थि दोलोआव दैदेनगिरि गैलिया। बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो नंखाय बाथ्राखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिगासिनो दङ। बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो इउपिपिएल राजखान्थि दोलो अदेबानि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोन 14टा बिफानफोरखौ रायजो सरकारनो हरफिनबाय होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिंबाय थानाया थारैनो नंखाय बाथ्रा। मोन 14 बिफानफोरखौ हरफिननायाथ' गोजाननि बाथ्रा। मोनसे बिफानखौनो बिथांमोनहा बुंथिनानै होदों। मोनसे बिफानखौ जुदि लांफिननाय खोन्थानो हायोब्ला आं बेखौ गाबोननो होफैनो हागोन। बाथ्राखौ बुंदों गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा जयनिं हाबाफारिफोरखौ लाबाय थादों। बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो दायो उन जानानै थायाखै। गसाइगाव जिल्लानि सिङावनो थानाय जमदुवार ब्लकआव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि नखराव गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 100निबो बांसिन जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिपिएफ राजखान्थि दोलोनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा बुंथिनानै होदोंदि बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो नंखायखौनो थगायगासिनो दङ आरो बुंनो थाङोब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआव सासेबो दैदेनगिरि दायो गैलिया। बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो गावहानो गसंथानो हानाय नङा। फैबाय थानाय 2025 मायथाइयावबो प्रमद बर' दैदेननायावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फिन बिटिआरआव सरकार दाफिनगोन बियो रोखाखा। बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो बुंथिंनाय बायदिनो प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोन 14टा बियाबखौ आसाम सरकारनो हरफिनबाय होननाय बाथ्राया नंखायथार। मानोना बिथांमोनहा बेबायदि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ। मोन 14 बिफानखौ हरफिननायाथ' गोजाननि बाथ्रा। मोनसेल' बिफानखौ हरफिनदों होननानै बिथांमोनहा बुंथों। बेखौ आङो गाबोननो लाबोनानै होफैफिनगोन होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिजों लोगोसे बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गुबैयै 33 फरायसालिमाफोरनि
थाखाय बिजाब दैथायहरनांगौखौ नोजोर बोनानै बिजाब साप्लाइ खालामनायाव माखासे केलेंकारि नुजानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा थारैनो बुंथिनानै होदों दि बे दायाव जुदि दायनिगिरि मोनोब्ला बिथांमोनखौ थाबैनो आसाम सरकारजों लोगोसे गासैबो रोखोमनि सरकारफोरा बेयाव आयेननि बेबस्था लानांगोन आरो बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय जाथों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। नाथाय बियो दायो मोनसे लेगेल नटिसल', बेनि सायाव बिजिरनाय जागोन। ख'डआ बेनि सायाव मोजां रोखोमै आयेननि बेबस्थाजों बिजिरनाय जागोन। बेनि उनाव दाय मोनोब्ला थारैनो दायनिगिरिफोरखौ सरकारा साजा होनांगौ होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों दाबि दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। बिटिसिआव गोदानै थिसनजानो गोनां मोनफ्रोमबो बिसिडिसिनि साफा सेक्रेटारिनि थिसननो गोनां आनजादनि अक्ट'खौ फावसायनाय जाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों आरो बेखौ बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रिटेन टेस्ट कन्डाक्ट कमिटिआ मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनसे नटिस होनानै फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि पिएनआरडि डिपार्टमेन्टनि बिसिडिसि सेक्रेटारि गोदान पस्टखौ फैगौ 25 मे खालि खुंनो थाखाय थि खालामनाय जादोंमोनब्लाबो, नाथाय फैगौ 25 अक्ट'खालि गुबुन गुबुन आनजादफोर आरो गोबां जाहोनफोरनि थाखाय बे आनजादखौ फैगौ 25 मे खालि खुंनाय जानाय नंला होननानै मोनसे रिटेन टेस्ट कन्डाक्ट कमिटि बडलेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय रोखा फोरमायथिनानै होबाय। अदेबानि मोनसे प्रेस नटिसनि गेजेरजों बेखौ फोरमायथिनानै होबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिसिआव गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि मोन 420 बिसिडिसिनि सिङावनो साफा सासे बिसिडिसि सेक्रेटारि पस्ट गोदानै थिसननो थांखि लादों आरो बे गोदानै थिसननो थांखि लानायनि आनजादखौ फैगौ 25 मेआव खुंनो गोनां दंमोन। गोबां जाहोननि थाखाय बे 25 मेआव खुंनो गोनां आनजादखौ फावसायनानै दायो 1 जुन खालि लांनाय जाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो रोखायै बयबो नुनो मोननाय जाबाय। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबैयै क'क्राझार जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय बे गोजोनथाव खौरांआ। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। मैया 19 मे खालि क'क्राझार सिभिल डिफेन्सनि डिप्युटि कन्ट्रलारनिफ्राय मोनसे प्रेस रिलिज नटिस ओंखारदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि थाखाय सिभिल डिफेन्स बिफानआ 900 लाइमोनफोरखौ भलान्टियार्स महरै थिसननो थांखि लादों। 7 साननि ट्रेनिं होखांनायनि उनाव लाइमोनफोरखौ सायख'नाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गोसो गुदुं लाइमोनफोरा बेयाव सुलाद लानो आरो भलान्टियार्स महरै गावखौ थिसननो थाखाय माखासे मबाइल नाम्बारफोर होनाय जादों, जाय मबाइल नाम्बारनि गेजेरजों सुलाद लानानै गोसो गुदुं लाइमोनफोरा थांनो हागोन। गुबैयै सुलाद लानो थाखाय 9827810754 बे मबाइल नाम्बाराव सुलाद लानानै गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बिजाथिफोरा क'क्राझार जिल्लानि जाथारनांगोन, 18 बोसोर आरो बेनि गोजौआव जानांगोन, थाखो 10 पास जानाय जाथारनांगोन आरो बिनि सावस्रि आरो बिनि मेलेमारि गोहोआ थिगैनो थानांगोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेयाव जायफोरा एनसिसि, एनएसएस, एक्स सार्भिसमेन आरो जायफोरा डिफेन्स फर्सजों सोमोन्दो दं, बैसोर लाइमोनफोरखौ गिबियै गनायथि होनाय जागोन होननानैबो बेयाव रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।